से नभेम्बर बुधबार खालि इएम रनजित बसुमतारीजों दाजानाय फरेस्ट सार्भिलेन्स सार्भिस प्रभाइडार NGO नि खायसे सोद्रोमाफोरा रुनिखाता हाग्रा खोन्दो मावख'नि बेन्दोङाव थानाय गोबोरखि दाउजें गन्थं हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै गं 8 ट्रेक्टरजों दंफां लाबोनाय जाथायनि सायाव गोख्रों राहा लानायजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमखौबो आयेननि गेजेरजों साजा होनांगौ होनना दाबि खालामनानै BoNSU आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि फारसेनिफ्राय चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि पि विजया भास्कर रेड्डीनि जोहै मिरुनि एनभाइरनमेन्ट फरेस्ट एन्ड क्लाइमेट चेन्ज मिनिस्टार भुपेन्द्र यादव, आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचन्द काटारिया, आसामनि फरेस्ट मिनिस्टार चन्द्र मोहन पाटवारी आरो BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गोसोखांलाय गथायो। गोसोखांलाय गथायनाय उनाव BoNSU आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव आयेन बेरेखायै सार्भिस प्रभाइडार NGO दानाय BTC सोरखारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मुसुखा सावो। बे हाबाफारियाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरिचर ब्रह्म आरो BoNSUनि बुंथिगिरि हेमचन्द्र ब्रह्मआ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। आच्चा, दिनैनि बे हाबाफारिखौ मानो लादों? जाहोना बेनो, सारा बुहुमाव ग्लबेल वार्मिं जागासिनो, गरम बारा जाबाय, बिफां लाइफां बयबो गायदों, बयबो गोसो होलायदों, गभर्नमेन्टआ गोदान गोदान प्रजेक्ट लादों। दा गभर्नमेन्टआ हारसिङै मावनो हाया होननानै रायजो राजानि हेल्प बिदों, NGOफ्रा हेल्प होदों गभर्नमेन्टनो। नाथाय NGO नांगौ होननानै जोंनि गभर्नमेन्टनि, जोंनि BTCनि EM रनजित सारा माखासे NGO लानानै फरेस्ट डिपार्टमेन्टजों खामानि मावदों। नाथाय जोंनि BTC हालामाव NGOआ दंफांसो खावो। बे मारै जाथावो? जघन्य! बेबायदि बबेबा खोनाफेरदों? बिनिफ्राय दुखुसिन मा दं? जों मा होननानै दिखारगोन, मा होननानै रायनो जों? बेफोरबायदि हाबा मावो। दा बिनि थाखायनो जोङो दिनै DC अफिसाव DCनि थ्रुयै जों माखासे मेम'रेन्डाम होदों। जोंनि गभर्नर, जोंनि फरेस्ट मिनिस्टार, मिनिस्ट्रि अफ फरेस्ट, बेफोराव जोङो मेम'रेन्डाम होदों आरो गाबोन समफोर जोङो FIR होगोन। बेनो आरो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिदो, फरेस्ट मिनिस्टार जानानै जोंनि हाग्रा बंग्राखौ नेनांगौ, माबा डुप्लिकेट NGO दानानै दंफां सिखावसो खालामबाय। बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव मा थाबावगौ? रनजित बसुमतारी हाय हाय हाय। मैयानि जे जाथाय, जेराव सान्तिपुर आउटपस्टनि मोनसे गामियाव 8था ट्रेक्टर इलिगेल टिम्बार ट्राफिकिं जानायखौ जे पाब्लिकफ्रा हमनो मोन्दों, जे दस्रा NGOनि मेम्बार्सफ्रा जे हमनो मोन्दों, बे टिम्बार खावनायखौ जों खोनानो मोन्दों जे 640 CFTनि दंफां, बेखौ रनजित बसुमतारी जे EM जोंनि BTCनि बिनि फर्म जानाय NGO जेखौ सार्भिस प्रभाइडार आरो सार्भिलेन्स NGOबो बुङो, बे NGOआ इलिगेलि टिम्बार ट्राफिकिं खालामदों। बे खालामनायनि थाखाय जोङो BoNSU आरो AATSU अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आरो बर' फरायसा माहारियारि आफाद BoNSU जोङो फैनानै बेवहाय धरना प्रदर्शन खालामफैदों आरो DCनोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामाव जोङो बेखौनो डिमान्ड खालामदों जे चिरां DCनाव जे थाबैनो जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ। बिसोरो NGOनि नामाव इलिगेल खामानि मावगासिनो दङ। दा पाब्लिक एनभाइरनमेन्ट आरो लकेल ट्राइबेल्सफोरनि फरेस्ट भिलेजाव जाय थायो बिसोरखौबो हाराहास्ति खालामगासिनो दङ, हेबक जागासिनो दङ गामिनि मानसिफ्राबो। दा बे कमप्लेन फैदों। दा ओंखायनो बे NGOखौ बेन खालामनांगौ आरो जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ हमनांगौ, दंफां सिखावफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ। आरो जे NGO जे जोंनि EMनि फर्म खालामनाय बे इलिगेल NGO, जे जायगायाव जोङो बिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारबो जों मोनाखै। दा नामाव सार्भिस प्रभाइडार सार्भिलेन्स NGO होननानै बुंगासिनो दङ, बाट दे आर डुइं इलिगेल एक्टिभिटिस। बे मारै NGO जानो हानांगौ? इलिगेल एक्टिभिटिस खालामग्रा NGO माने अर्गेनाइजेसना। दा ओंखायनो जोङो तीब्र कन्डेम खालामदों, तीब्र गरिहना होदों जे बेफोरबायदि NGOखौ बेन खालामनांगौ आरो बेफोरबायदि दंफां खावलायलायनाय, पाब्लिकजों हमजालायनाय NGOआ एसे माने लाजिनांथाव NGO। दा बिनि थाखाय बेखौ बेन खालामनांगौ। आसाम गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोङो फरेस्ट
डिपार्टमेन्टनोबो हरदों आसाम प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो आरो मानगोनां CEM जोंनि प्रमद बर' सारनोबो जोङो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों थ्रु DC जे फरेस्टनि मोजांनि फरेस्ट भिलेजनि थाखाय मोजां खामानि मावालासै जोंनि EMआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआ बेफोरबायदि सिखाव खामानि मावगासिनो दङ नामा बे बिराद गिदिर सोंथि जानानै दं जोंनि BTC पाब्लिकफोरनि गेजेराव दा पाब्लिकफ्रा दुखु मोनदों लकेल भिलेजार्सफ्रा दुखु मोनदों बेफोरबायदि इलिगेल खामानि मावग्रा EMखौ जों डिमान्ड खालामो जे जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ नङाबा बेफोरबायदिनो दंफां दानजाबाय थागोन बेफोरबायदिनो बे फरेस्टनि जे गामिनि मानसिफोर बिसोरबो अयनाय खालामजाबाय थागोन सोरबा गावथार जाबाय थागोन सोरबा बुजाबाय थागोन ओंखायनो जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ अन द डिपार्टमेन्ट अफ फरेस्ट एन्ड रेभिनिउ अफ BTC थेंक इउ रन्जित बसुमतारी हाय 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 फेरेंगा हाय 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 पाब्लिकत हाराहास्ति बन्द करो दंफां सिखाव मुर्दाबाद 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 दंफां सिखाव मुर्दाबाद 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 We want justice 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 दंफां सिखाव बन्द खालाम दंफां खावनाय बन्द खालाम NGOनि नामाव दंफां खावनाय बन्द खालाम रन्जित बसुमतारी हाय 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 रन्जित बसुमतारी हाय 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 We want justice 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 We want justice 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 रन्जित बसुमतारी हाय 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 दंफां सिखाव हाय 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 रन्जित बसुमतारी हाय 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 रन्जित बसुमतारी go back रन्जित बसुमतारी go back We want justice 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 पाब्लिकत हाराहास्ति करा बन्द करो NGOৰ नामত टिम्बार चुरी কৰা বন্ধ কৰো NGOৰ নামত টিম্বাৰ চুৰি কৰা বন্ধ কৰো